ইয়াত কোনোবাই যদি আঙুলি দাঙি কথা ক'ব খোজে তাৰ ওপৰত আইনগতভাৱে যিমান কঠোৰ ব্যৱস্থা ল'ব লাগে লোৱা হ'ব। नुदोंना रायजोफोर खोनादोंना नोंथांमोना बिथांमोना राजबंशीफ्रा खस राजबंशीफ्रा मा बाथ्रा बुंदों जाय राजबंशीफोरनि हायाव एबा हिन्दु समाजनि हायाव स्कप खालामनो नाजागोन एबा कब्जा खालामनो नाजागोन बिथांमोननि हानि सायाव सोरबाफोर जुदि आसि थुनानै बाथ्रा बुङोबा बिनि सायाव जेसेबां गिदिर आयेननि राहा लानांगौ लागोन होननानै बुंदों। नोंथांमोना निश्चय बुजिखादों बे मानि थाखाय एबा मानि भिडिअ आं नोंथांमोननो दिनै होनो एबा नोंथांमोनजों मा खोथा लानानै सावरायनो फैदों नोंथांमोना निश्चय बुजिखादों। नोंथांमोना गोबाङानो नुखाबाय बे भिडिअखौ आरो गोबाङानो नुवाखै जानो हागौ। जायफोर नुवाखै नोंथांमोना नायलांदों आरो जायफोर नुनाय नोंथांमोनाथ' जोबोर मोजांनि बाथ्रा। दा बिनि सायाव आङो मा बाथ्रा बुंनो नागिरदों नोंथांमोना एसे खोनासं आरो खोनासंगोन होननानै आं आसा खालामो। जिथुनाखि सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र' बे खस राजबंशीफोरनि दाखालि बावै नोंथांमोना गोबाङानो नुखाबाय मुसलमानफोरजों हा सेलायलायनानै बुलायलायनाय माखासे गोबां हिन्दु समाजनि मानसिफ्रा आघात जानाय जेरै खस राजबंशीबाबोथ' जोंनिनो हिन्दु समाजनि मानसि नङा होमबा। दा नोंथांमोना साननानै मोनो एबा मिथि मोनो गोबां जोंनि आसामाव आं सिगांनिफ्रायनो बुंगासिनो दङ आसामावनो जा भारतावनो जा जेसेबांखि गिदिर गिदिर दाय मावा मानो जेसेबांखि गिदिर गिदिर क्राइमनि खामानि जाया मानो बेयाव माने सासे नङा सासेबाबो मुसलमान मानसिया इनभल्भ जाना थाखायो मानोना मुसलमानफोरनि आखाइ थाखायो। नोंथांमोना गोबाङानो नुगासिनो दङ गोबाङानो मिथिगासिनो दङ दुधनायाव जानानै थांनाय जाथाय माइनर हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनाय अर्थात रेप खालामनाय नैबेजों लोगोसे गामिनि मानसिखौ बुथारनाय आरो जखम खालामनाय नैयावबो मुसलमानफोरानो गोजा। दिनै नोंथांमोना क'क्राझार ओनसोलावनो नुदों फकिराग्रामाव नङा होमबा बे फकिराग्रामाव माबायदि हिन्दु समाजनि हाखौनो सेनो नाजादोंमोन जिथिया बेरा होनो थाङो अब्ला दान्दा लायै लायै हामला खालामदोंमोन बिथांमोना मुसलमानफ्रा नङा होमबा नोंथांमोना गोबां मिथिखागौ। दिनै जोङो साननानै नाय बिजेपि सरकार दङ बिटिआर सरकार दङ बिजेपि सरकार आरो बिटिआर सरकार थानानै हिन्दुनि सरकार थानानैबो जोंहा दिनै हिन्दुआसो गुबुन हारिजों नाख्रेब जागासिनो दङ। अब्ला नोंथांमोना गोबाङानो बुङो कंग्रेस सरकार फैबा गिनो गोनां जानानै दङ नंगौ बे बाथ्राया सैथो नाथाय कंग्रेस सरकाराबो खिजानि बे 17 बोसोर अर्थात सिगांनिफ्राय सालायबाय थानाय आरो नै दाहालागै गुबुनजों सरकार सेनानै सालायजानाय नैयाव एसेबाबो बुजि मोनदों खोमा खिजानि मोजांसिन सालायबायगोन नामा एबाराव नैखौबो साननो गोनां। दा जाय हक जोंहा बेखौ रायलायनांगौ गोनांथि गैया जोङो नैबे हा सेनायनि बाथ्राखौसो रायलायनांगौ नङा होमबा। बे हा सेनायनि बाथ्राखौ नोंथांमोना गोबाङानो खोनादों। दा बिथांमोननि राजबंशीनि मानसियानो बा हिन्दु समाजनि मानसिया माबायदि खौसे जादों बिथांमोना नङा होमबा। जोंनि बर'आबा बेयाव खौसे जानाय नङामोन थांनाय नङामोन थांदेरनाय नङामोन जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा एमएलए एमपि इएमफ्रा मालाबाबो थांनाय नङामोन बेयाव। दिनै खस राजबंशीनिनो बे लिडारा आंनि मोनदांथियाव दै नाथाय राजबंशी मानसिना जोंनि बर' मानसिना एसामिस मानसि आं बेखौ हमनो हायाखै नोंथांमोना मिथिब्ला आं मिथिनो थाखाय सरि बियो आङो। थेवब्लाबो बिथाङा गावसिनि हारि हिसाबै बा खस राजबंशी हिसाबै गोबां सापर्ट होदों। दिनै बिथाङा बुंहैदों जुदिहाय खस राजबंशी एबा बर'फोरनि गेजेराव बिटिआरआव बा बड'लेण्डआव थाखानाय मानसिफोरनि सायाव नोजोर होयोबा बिनि सायाव आयेनगत भाबै एसेबां गिदिर सास्ति होनांगौ बा एसेबां गिदिर आयेनगत भाबै साजानि बेबस्था होनांगौ बेखौ होगोन होननानै माबायदि गोख्रोङै बिथाङा बिबुंथि होदों। अब्ला साननानै नायदो जोंनि बर'फ्रा मानो बुजिया जोंनि बर'आ दिनै बहा गोमादों बेफोरबायदि खोथा बुंनो हानाय। दुधनायनि जाथायाव सोर बुंखो जोंनि बर'फ्रा दुधनायनि जाथायाव जोंनि सोरबा एमएलए एमपिफ्रा बुंदों जानो रावबो बुङाखै सिरिसो थाजोबदों दिनैसिमबो खुगाखौनो खेवाखै बुंनो थाङोब्ला दिनैसिमबो खुगाखौनो खेवाखै। आरो बिथांमोननि थाखाय दाहालागै रिलियानो रिलि धरनायानो धरना सोलिबाय थानांगौमोन। गुबुन हारिबा आं सिगांनिफ्राय बुंबाय थायो मुसलमान जाथि जानांगौमोन बा एसामिस जाथि जानांगौमोन जिखुनु जोंनि बर'नि अनगा गुबुन जाथि जानांगौमोन। बे जाथायनि सायाव गोबां दिनैसिमबो लैहोर लैहोर मालाय ज' खौसे जानानै धरनाखि धरना रिलि होबाय थागौमोन। दा नोंथांमोन आं बारा गोलाव बाथ्रा बुंनो साना जोंनिया जेरावबो जुक्ति गैया। नैबे दायो क'क्राझाराव जानाय जाथाय बे हानि खोथाखौथ' दोनथ'दो दायो जोंहा कलेजखौ गुबुन मोनसे कलेजाव सरजाबहैनो नागिरगासिनो दं थारमाने मेडिकेल कलेज नङा होमबा बेफोरखौ माने गुबुन मोनसे माबाजों जथायगासिनो नागिरगासिनो दं। रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौ मोनसे मेडिकेल कलेजजों सरजाबनो नागिरगासिनो दं। बिनि थाखाय गोबां दिनैबो जुदि जायोब्लाथ' सानब्रै सानबायानो जासिगोन धरना होनाया। दा बे धरनानि हाबाफारिफ्राव प्रत्येक बारावनो नुयो मोनफ्रोमबो प्रब्लेमाव नुयो आदि दावराव देख्रेबमोनहा सिगांग्रो गसंग्रोयो बिथांमोना हारिनि थाखाय सेन्टिमेन्ट दङ बिथांमोना हारिनि थाखाय साननाय दङ। जोङो दिनै मोनखानाय जिनिसखौ जिथु मोनफा मोनफा जिथु गुबुन फारसे हरबाय थायोब्ला मा जाबावगोन मा जाबावगोन। दिनै जिथु बे रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौ गुबुन मोनसे जायगायाव लांनो नागिरबाय गाबोन जिथु उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ बबेबा मोनसे जायगायाव लांनो नागिरबाय समफोर जिथु बिटिआरनि मोनखानाय
पावार एन्ड फान्सनफोरखौ थख' फारसेनिफ्रायनो लांफिनजोबनो नागिरबाय अब्ला जों बर'फ्रा बोरै सहायगोन बेफोरनि सायाव मानो जोंहा जोंनि CM MLA MP गासिबो मानो खुगा सिनो हाया जोंनि बर'फ्रा मानो हाया जोंनि बर'आ मा जामारदों थारैनो मा दंमारो आन्दोआव मानि खारनाव खुगा सिनो हाया दै नोंथांमोना साननानै नाय जोङो दिनै बर'नि गासिबो मोनखानाय पावार एन्ड फान्सन आरो मोनफा जिनिसखौनो जुदि आसाम सरकारनो हरफिनबाय थानांगौब्ला मा जागोन दिनै जुदि जोंहा मोनसे जायगायाव सिभिल हस्पिटाल गायसननानै दोनखानाय दङ बे हस्पिटालखौ मोनसे जायगायाव लाङोबा माबायदि बै एरियानि मानसिफ्रा माबायदि उसुबिदा जागोन हा आरो बेसेबांबा 54 ना मा सननिफ्रायनो गायसननाय होनदों सना गोरोन्थि जादोंबा निमाहा होन रायजोफोर आं नोंथांमोननाव निमाहा बिग्रोखायो दिनै जुदि जोङो जाय हक जिखि सनावनो गायसना मानो बे गायसनखानाय हस्पिटालखौ जोंहा सोलायनांगौनि मा गोनांथि दङ हा बे हस्पिटालाव जुदि नायग्रा मोजां गैया डक्टरफोर मोजां गैया डक्टर मोजां सोदोब्रा सरकारनिफ्राय नङा होमबा डक्टर मोजां सोदो मोजां नार्सफोर सोदो मोजाङै सलायलांदो बे हस्पिटालखौ अब्लाथ' जाबायना दिनै जोङो बै जायगानिफ्राय बै जायगा बोस्लायबाय थानांगौ बे मा जाखो बे मा जाखो आंनि नुहुरनाया बे आरोखि रायजो राजाया मा सानदों आं मिथिया दै नोंथांमोन आङो बेखौनो बुंखायो नोंथांमोना जाहाथे माबाफोर गेना गोरोन्थि जादोंबा निस्सय निमाहा होगोन आरो नोंथांमोना आदै दावराव देख्रेबमोना मा बाथ्रा बुंदों आरो सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र'नि सायाव नोंथांमोना फुल डिटेल्सलि भिडिअखौ नायनानै बुजिनानै लानो हागोन दिनै आङो बुंनाय बाथ्रा नङा बियो आङो ससियेल मिडियायाव मोननाय रावसो दिनै आं बेखौनो माने जास्ट एसेबाबो डिसकास खालामनानै बाथ्राखौ बुंनाय जादों एबा आंनि मोन्दांथिजों आंनि साननायजों जा मोन्दांथि दङ एबा जा साननाय दङ आं बे बाथ्राखौ लानानै बुंनाय जादों नोंथांमोना गोरोन्थि जायोबा निमाहा होगोन गावनिनो आंगोनि बर' फिसा हिसाबै दा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बुजिनानै लानो हासिगोन बोखारनानै जे बेसराव जानाय मेडिकेल कलेज मेडिकेल कलेज हस्पिटालाव जे लांनानै थांनो नागिरदों बेखौ जों प्रतिबाद खालामदों आरो जों बे प्रतिबाद खालामनायाव गोबां आफादफोर दिनै ज' जादों सिभिल ससाइटिफोर दङ आरो माखासे NGOफोर दङ जयै जादों आरो ज' जानानै होबथानो नाजादों आरो दिनै जों होबथानो नाजानायनि जायनाखि धरना जे बियो सानथाम जाबाय दा जों जेरैबाबो होबथागोन जे रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटाला जेरैबाबो थानांगौ आरो बेसराव जानाय मेडिकेल कलेजाव लांनो नाङा बे बाथ्राखौ जोङो गभर्नमेन्टनोबो जों मिथिहोनाय जाबाय धरनानि गेजेरजों दा गतिके जोंनि बे धरनाया जोङो थाबैनो बेखौ फोजोबनो नागिराखै बे धरनाखौ जों लांबाय थागोन आरो जों जेरैबाबो जों रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौ लाखिगोन जों बेनि थाखाय जों जुजिबाय थागोन दा जों इतिमध्य जों सावरायबायबो जों मोनसे कमिटि दालायनानै जों बे कमिटिया जों मारै संग्रामखौ खालामलांबाय थागोन आन्दलनखौ बोरै खालामनो थागोन बिनि पलिसि मेटारखौ जों माने रायलायगोन आरो बेबायदि रायलायनायनि गेजेरजों जों बे संग्रामखौ सिगां लांबाय थागोन जों बे बाथ्राखौ दिनै रायजो राजानो मिथिहोयो आरो बयबो रायजो राजाखौ जों आह्वान खालामो जे जोंनि बे संग्रामाव बाहागो लानांगौ मानोना रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटाला जोंनि मोनसे हिस्ट्रिकेल बेकग्राउन्ड थानाय बे सिभिल हस्पिटाल बियो आरो बे हस्पिटाला जोंनि हारिनि जारिमिनजों सोमोन्दो दं रुपनाथ ब्रह्मआ सासे बर' जाथिनि नायल' जाल' फुजिनां सिबिनां जाथि अनफावरि सासे दैदेनगिरिमोन नेतामोन बिनि नाजानायावनो जोंहा ट्राइबेल बेल्ट ब्लकनि बाथ्राबो माने सरकारा बिनि सायाव ट्राइबेल बेल्ट ब्लक सायाव मोनसे आयेन बानायनो गोनां जादों आरो बिथांमोननि नाजानायावनो जोंहा माने बे ट्राइबेलफोरनि थाखाय रिजार्भेसन पलिसि बेखौ सरकारा खालामनो गोनां जादों दा गतिके रुपनाथ ब्रह्मआ गोबां बिथिङाव हारिनि मोनसे अबदान दङ दा बेखायनो रुपनाथ ब्रह्म बादि मानसिनि नामाव जायनाखि इस्टाब्लिश जाखाबाय बे सिभिल हस्पिटाल बेखौ बुफायनानै जे दस्रायाव लांनो नागिरनाय बे जोंनि थाखाय लैजा गोनां बाथ्रा बे बर' हारिखौ अफमान खालामनाय जादों बेजों যোৱাকালি যিটো ঘটনা ঘটিলে আৰু ইয়াৰ খবৰ পোৱাৰ পিছতে মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ নিৰ্দেশ মৰ্মে মই ইয়ালৈ আহিছোঁ আৰু ইয়াত আহি যিটো পৰিৱেশ দেখা গৈছে যে এই পৰিৱেশত আমাৰ খিলঞ্জীয়া মানুহ ভূমিপুত্ৰ কোচ ৰাজবংশীসকলো যেন আজি ইয়াত সুৰক্ষিত নহয় সেইটো অনুভৱ কৰা হৈছে আৰু এটা কথা স্পষ্ট ভাষাৰে কৈ দিওঁ যে ইয়াত আমাৰ খিলঞ্জীয়া ভূমিপুত্ৰ সদায় সুৰক্ষিত হৈ থাকিব ইয়াত কোনোবাই যদি আঙুলি দাঙি কথা ক'ব খোজে তাৰ ওপৰত আইনগতভাৱে যিমান কঠোৰ ব্যৱস্থা ল'ব লাগে লোৱা হ'ব ইয়াত কোনো চিন্তা কৰিব নালাগে মই আজি ইয়ালৈ আহি আমাৰ যিসকল খিলঞ্জীয়া লোক আমাৰ লোক ইয়াতে বৰ্মৰ সম্প্ৰদায়ৰ বা আমাৰ কোচ ৰাজবংশী সম্প্ৰদায়ৰ যিসকল লোকক কালি এই ধৰণে এটাক কৰা হৈছে তেওঁলোকক আক্ৰমণ কৰা হৈছে সেইসকলক মই নিশ্চিত সুৰক্ষাৰ নিশ্চিত দিছোঁ ইয়াত চিন্তা কৰিব লগা নাই আৰু যিসকলে বাহিৰৰ পৰা অহা এই বাংলাদেশী মূলৰ অনুপ্ৰৱেশকাৰীসকলে আমাৰ খিলঞ্জীয়া মানুহক এনেকৈ
আক্ৰমণ কৰাটো আমি কেতিয়াও সহ্য নকৰোঁ আৰু এটা কথা স্পষ্ট এতিয়াও তেওঁলোকে জানিব লাগিব এইখন হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াৰ চৰকাৰ চলি আছে যদি ভাবিছে যে ধুবুৰীত ৰকিবুল হুছেইন জিকিছে গতিকে তেওঁলোকৰ উৎপাত বাঢ়িছে বুলি ভাবিছে তেতিয়াহ'লে তাক কেনেকৈ কণ্ট্ৰল কৰিব লাগে আমি জানো ধুবুৰীত ৰকিবুল হুছেইন জিকাৰ লগে লগে যদি এই বাংলাদেশী মূলৰ মানুহবিলাকে এনেকৈ আগবাঢ়ি আহি আমাৰ মানুহক কোচ ৰাজবংশী মানুহক এই কমতাপুৰত আহি কোচ ৰাজবংশী মানুহক এই বড়োলেণ্ডত আহি বড়ো মানুহক যদি আক্ৰমণ কৰিব খোজে তাৰ কিন্তু যোগ্য প্ৰত্যুত্তৰ পাব ইয়াত চিন্তা কৰিব লগা নাই ইয়াত একেবাৰে আপোনালোক একেবাৰে নিশ্চিত থাকক যে ৰকিবুল হুছেইন জিকিছে সেই বুলি ইমান সাহস তেওঁলোকৰ নচলিব ইয়াত আমাৰ ৰাজবংশী মানুহ আমাৰ বড়ো মানুহ আমাৰ খিলঞ্জীয়া মানুহৰ অস্তিত্ব থাকিব আৰু ইয়াত যদি কোনোবাই আঙুলি টুৱাব খোজে আমি আইনগতভাৱে যিমান কঠোৰ ব্যৱস্থা ল'ব লাগে ল'ম আজি মই ইয়াতে SP ডাঙৰীয়াক নিৰ্দেশ দিছোঁ যে ইমিডিয়েটলি কেইজনমান ধৰিছে আৰু যিকেইজন এতিয়াও ধৰিব পৰা নাই যাক ভিডিঅ' আমাৰ ওচৰত আছে সেই গোটেই মানুহক আজি ৰাতিৰ ভিতৰতে 24 ঘণ্টাৰ ভিতৰতে এৰেষ্ট কৰিব লাগিব আৰু আইনগতভাৱে যিমান কঠোৰ ব্যৱস্থা ল'ব লাগে আমি কঠোৰ ব্যৱস্থা ল'ম